बावाखैनो बेहाय लाखिबाय नोङो ओइ बिराद गोजान थांनांगोन ना ओरै लालांबाय थानोसै ओं ह्रिं क्लिं फुच्चे ओं ह्रिं क्लिं फुच्चे माथोखौ उनावसो सोनोसैलै साउन्डसेयानो फैथ'वाखै खोमालै बिगुमाया दे ओं ह्रिं क्लिं फुच्चे ओं ह्रिं क्लिं फुच्चे ओं ह्रिं क्लिं फुच्चे ओं ह्रिं क्लिं फुच्चे खायसे जाबाय नामा आंनि फैनाया सिदाबाबो जागोन दे इथिं साहा प्लास्टिकखौ दैयाव मानो गारहरखो नोंसोरो गाज्रि नुबायना नै जायाखै माथो नोंसिना दाबो आमायनि बेयो बरिया जादों दे नै बिजि दैमुगुरि ना हे मुलुगनि बरिया जादों दे नावा जौसिन जिब मानसि महरै सोरजिजानाय औ अबंलावरि जोंनि जाहैबाय एक नं डिमापुरनि खोनासं नों मोजाङै खोनासं संसारनि गासै डिमापुर मोनग्रोदो र' मोनथ'वाखै दसे आनज्रायनानै खोनासं अनसुला अबंलावरि बोराइ बाथौनि नोंखौ लाथ'वाखै र' गोथार नैबे जोंहा मामोनलाय रामजुलि बिनि जादियासैलै जोंना अनजिमा लाइटारजों सावना फैलाव बे फैसालि बिलासलायाव लामा आफा बोराइ बाथौआ जोंनो नै माइबं नोगोरनिफ्राय थांनानै थानो ओरैजाय नै नं माइदांस्रिनि गासैबो नैबे जिबनो जाहैबाय रामजुलि जेखौबो होदों नायनो थाखाय मेगन फाख्रिगुरि जानो थाखाय खुगा आं लालांजोबनि माने ओरैजाय सेर सेरनि आखाइ आथिं नै साननो माइबं नोगोरनिफ्राय मोनदांनो गोसो माइबं गोरबो आरो गासैखौबो दैदेननो बिमा बरलिखौ जाफुंसार मान बावनो थाखाय थियारि जाजोबदों बयबो आफा बोराइ बाथौआ ओरै फैगासिनो दं जोंनि जिउ महर लानानै जोंजों सानफ्रोमबो लोगोसे दं अब्ला संसाराव संसार लैथोआव जेननायनि मोननाय बालि खोमानायनि गामिनिफ्राय थियारि जादों नै मावनां थांखियाव सहैनो हायैनि आंखालजों नाख्रेबजानायनि थाखाय नों मानो गाबदों नों मानो जिंगासिदों नोंजोंथ' आनान गसाइ बोराइ बाथौआनो लोगोसे दं नै नं खोदोमगुरिनिफ्राय थियारि जादों नोंनि नङा बिमा बरलिखौ मान बावनो बियो बोराइ बाथौ थिंजाय आरो दंबावो गोहो बहुद गोलावथार नों बे फेरलेबसे गोथार जिउखौ गासैबो नुगोन खिन्थाबानो नुगोन लानो होबानो अबंलावरि जोंनि बोसोनगिरि हालुफुंदिया बाथौ गौथुमनि बिथाङाबो माने बिमा बरलिखौ मान बावनो थियारि जादों ओमफ्राय बिथिंजायहाय नै नं माइदांस्रिनि थियारि जादों बावनो मुलुगनि ओरै नायलांबाय थादो नोंथांमोना नुलांबाय थागोन माथो आरो जोबोद गोलाव दंबावो दाबो खालि अबंलावरि दैयाबो सिगुथुआनो अबंलावरिल' दङ बिनि मुंखौ दैमा दैसाया सोदोब होना गाबज्रिलांदों बार सिउ सिउ बारना हज्रिदों दाउमा दाउसानि गारांजों नै फैयै फैयै मोनफैबाय 5 नं हाजो गुदिनिफ्राय बिमा बरलिखौ मान बावनो थियारि जादों बिथांमोना थालिरनि दिङाजों नायनानै लादो आरो गिनो गोनां गैया सिगाङाव आवगायलांबावनि मा नुबावो नोंथांमोना नायलांबाय था बाथ्रा गैया
जोंनि बिखायाव आफानि फोरलेबसे गोहोजों बिथिं नायहर जोंफबना नोंबो फैदों थानाय बोरलि जिउखौ औ ना आर'जआव फैदोंना दिनै औ अबंनि दे बादि अनसुला ओरैजाय थांबावनि आरोबाव गोजों खालामनो आफानि गोहोनि गुदि आ मोन्थोर फैयै फैयै मोनफैलायबाय नै रिं बोरि क्लिं गामि एबा फुरथि। शंकरपुरनिफ्राय बे मोन्थोरखौ बिमा भरलिखौ मान बावनो बिथांमोनाबो गले थियारि गले जादों रोजाब, हाजार बार ओइ रोजाब। थांबाय थाबावनि ओरैजाय आरो रिं गोलाव क्लिं दंबावथारो फुरथि। दाबो लाइना रिं क्लिं फुरथि। सोर सोर रिं माजों क्लिं फुरथि। बावनो थियारि जादों नोंथांमोना नायलांबाय था नुलांबाय थागोन आं दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननि सिगाङाव गाबज्रिनानै गावनि जि साननाय बा जि हास्थायनाय न'खरनि बेखौ लानांगोन आरो गासै जोंनिनो बुहुमनि गासै ओनसोलनि जि हास्थायनाय बेखौ लाफानानै थांखिनानै मोनथिनायखौ नोंथांमोनाबो गावसोरनि गोसो गोरबोजों होना लानांगोन दा बेखौनो नोंथाङा हरबाय सानैसो गावबागाव बिजाबो सोरबाफोर साखि सावाखैब्ला सावनानै लानो थाखाय जायगाथिं जायखार लांफिननो थाखाय नों बिमा भरलिखौ आखाइ खबजबै गोसो गोरबोजों खुलुमदों हे बिमा भरलि जाहाथे जोंनि बे मान बावनायखौ अरायसम नाजावनानै जोंनि सिमरि सोरजिजानाय जाफुंसार अबंलावरिनि अनजाग्रा सुबुं खोनासं नों मोजाङै खोनासं संसारनि गासै बिबाननिफ्राय दसे आनज्रायनानै खोनासं अनसुला अबंलावरि बोराइ बाथौनि गोथार खौरां बोरियाव दोनलै गोथार अननायखौ नों गोसोखां बिनि अननायनि गैया हरदो अनजिमा फैलाव बे बिलात लाथायाव हगारला आफा दिनै हगारदो जोंनो मा होआखै थांबाय थांनोमोन थाखाय हगारदो गासैबो जिबनोनो जेखौबो होदों नायनो थाखाय मेगन जानो थाखाय खुगा मावनो दांनो आखाइ आथिं साननो मोनदांनो गोसो गोरबो आरो गासैखौबो दैदेननो देरहानो जाफुंसार होनो थाखाय आफा बोराइ बाथौआ जोंनि जिउ महर लानानै जोंजों सानफ्रोमबो लोगोसे दं अब्ला संसाराव संसार लैथोआव जेननायनि मोननाय खोमानायनि आरो मावनां थांखियाव सहैनो हायैनि आंखालजों नाख्रेबजानायनि थाखाय नों मानो जिंगासिदों नोंजोंथ' आनान गसाइ बोराइ बाथौआ लोगोसे दं नोंनि जिउआथ' नोंनि नङा बियो बोराइ बाथौनि फेरलेबसे गोहो नों बे फेरलेबसे गोथार जिउखौ